खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लामानि जाब्रबथायजों सासे फरायसुलिनि जिउ खहा आरो सासे फरायसुलिया जोखोम जिउ खोमानांनाय फरायसुलिनि मुङा दिया ब्रह्म आरो जोखोम जानांनाया दीपान्जलि क'क्राझारनि सेरफांगुरियाव थानाय नेशनेल हाइवे 27 आव लामानि जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जादों दिया ब्रह्मआ दतमानि इउएन एकाडेमिनि फरायसामोन बिथांमोनहा बिसोरो रामफलबिल सुइट्स गेटनिफ्राय गावसोरनि न' फारसे फैगासिनो दंमोन बेयावनो गोख्रैथिजों फैनाय ट्राकजों सेरफांगुरियाव सौग्रावलायदों जायजों दिया ब्रह्मआ जिउ खोमानो गोनां जादों आरो दीपान्जलिया जोखोम जानो गोनां जादों गुबुन हारिनि सेंग्राखौ मोजां मोननानै बा जुलि खालामनानै बर' सिख्लाफोर बा आइजोफोरा बुथार जानाय बा खैफोदाव गोग्लैनो गोनां जानाय बेफोरखौ जों गोबां खोनाबोदों नाथाय बे खेबाव उल्था गुबुन हारिनि बिसिनि आखायाव जिउ खोमानो गोनां जाबाय सासे बर' सुबुङा क'क्राझाराव जानो मोनदों बे जाथाया शाइनी पालआ गावनि फिसाय राकेश ब्रह्मनो स्ल' पयजन बा बिस होनानै बुथारनायनि अजद आरो धोन सम्पतिनि थाखाय बेखौ खालामनायनि अजदखौ होदों शाइनी पालनि बिखुनजोआ अदेबानि राकेश ब्रह्मनि बिमाया राकेश ब्रह्मनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिसि शाइनी पालआ दि गावनो जानाय आदाराव बिस लागायनानै जाहोदों बेखौ थैनायनि सिगां राकेश ब्रह्मआ गावनो बिमानि सिगाङाव फोरमायलांदों होननानै फोरमायथियो बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला 10 मेआव बेदराव बिस लागायनानै जाहोजेनदोंमोन जाय बेदरखौ जानायनि उनावनो गोबानाय खर' गिदिंनाय आरो गेस बायदि जादोंमोन बेबायदि जानायाव बिसिया मुलि लाबोनानैबो जाहोफैदोंमोन नाथाय मा मुलि लाबोनानै जाहोफैदों बेखौ फोरमायथिनो बिसिया हाया बेनि अनगायैबो जानाय आदारावनो माबा मोनसे लागायनानै जाहोबावदों जायखौ बथल गोबाय बायदि मोनजायो होननानै फोरमायथियो नाथाय बेफोरबायदि मोनजानानै देहायाव गोबां जेंना जानायनि उनावबो बिसिया फिसायखौ देहा फाहामसालि फारसे लाबोआखैमोन होननानै फोरमायथियो बिमाया फिसाज्लानो फन हरनायनि उनाव फिसाज्लानि देहा गाज्रिखौ मिथिनो मोननानै 16 थारिखआव बेरेमोदै होफैदोंमोन नाथाय बेरेमोदै दंखायो होननानै बिसिया लाखियाखै जायनि थाखाय गिदिंनानै थांफिननो गोनां जादों होननानै फोरमायथियो बेनि अखानायै 17 थारिखआव फिन फिसाज्लानि न'आव फैनानै फिसाज्लाखौ नायफैबावदोंमोन बिमाया जेराव बिहामजो आरो बिखुनजोनि गेजेराव नारा-नाथार जादों आरो जर-जलुमै बिमाया फिसाज्लाखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव लानानै फैदों होननानै फोरमायथियो नाथाय देहा फाहामसालियाव थिसननायनि सानथाम उनावनो राकेश ब्रह्मआ जोबथा हां लानो गोनां जादों होननानै फोरमायथियो नाथाय बिसि शाइनी पालआ फिसाय थैनाय समावबो देहा फाहामसालियाव आरो न'आवबो फैयाखै होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मनि बिमाया हस्पिटालाव राकेश ब्रह्म थानाय समावबो दसेल' नुजाथिफैदोंमोन आरो नोंनि किडनि लिभार गासैबो गाज्रि जाजोब्बाय होननानैसो फिसायखौ उल्थायै सिगिलाङोमोन होननानै फोरमायथियो राकेश ब्रह्मनि बिमाया फोरमायथिबावदों दि राकेश ब्रह्मनि बिमाया सिगांनि समाव एटेम्प्ट टु मार्डारनि केसबो होदोंमोन बिहामजोनि हेंथा नाथाय पुलिसाबो जेबो रेसपन्स होआखै होननानै फोरमायथियो बेनिखायनो बेयाव गेदेर षड़यन्त्र दङ होननानै फोरमायथियो आरो फिसायनि धोन सम्पतिखौ लानो थाखायनो फिसायखौ स्ल' पयजन होनानै बिसि शाइनी पालआ बेबायदि बुथारदों होननानै फोरमायथियो थैनाय समाव शाइनी पालजों लोगोसे राकेश ब्रह्मनिया 2 फिसा दंमोन सासे फिसाजो आरो सासे फिसाज्ला रायजोआव जापानिज एनकेफेलाइटिस जानाया बांदों अदेबानि थाम्फैनि बेराम जानाया बांदों थांनाय 6 दानाव रायजोआव गासै 687 केस मोननो हादों जायनि मादाव 37आ जिउ खोमानो गोनां जादों आसामनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन कामरुप जिल्लायावनो जानो मोनदों गासै 39 सुबुंनि देहायाव जापानिज एनकेफेलाइटिसखौ मोननाय जादों बेबायदिनो क'क्राझाराव 27नि देहायाव मोननाय जादों मरिगावआव 28 नलबारियाव 31 नगावआव 21 तिनसुकियायाव 38 बङाइगावआव 23 बेबायदिनो थांनाय 6 दानाव आसामाव गासै 681 केस मोननाय जादों आरो बेनि मादाव 37आ जिउ खोमानो गोनां जादों बेनिखायनो जापानिज एनकेफेलाइटिस गोसारनायखौ खम खालामनो थाखाय मुस्रि खोंनानै थानो बा मुस्रि खोंनानै उन्दुनो थाखाय खावलायदों आसामनि सावस्रि बिफाननिफ्राय जापानिज एनकेफेलाइटिस जानायनि लैखोनफोरा जाहैबाय लोमजानाय खर' सानाय आरो बांद्राय जायोबा थद गैयै जानाय बेनिखायनो सोरबाफोर गोब्राब लोमजादोंबा देहा फाहामसालियाव थिसननानै जाहाथे जापानिज एनकेफेलाइटिसनि टेस्ट लायो बेनि थाखाय खावलायो सावस्रि बिफाननिफ्राय
BTSनि हाग्रा बिफानाव फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव थिसननो थाखाय थांनाय 20 फेब्रुआरि 2022आव फोसावथाय होनाय जादोंमोन। बिनि फिजिकेल फिटनेस टेस्टनि थाखाय जायगा आरो अक्ट'खौ फोसावनानै होबाय। जेरै फरेस्टार 1नि थाखाय गासै 8,235 पस्टनि थाखाय फोसावथायखौ होनाय जादोंमोन। दा बेनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ हरिनागुरि हाई स्कुल प्लेग्राउन्ड हरिनागुरि क'क्राझाराव जागोन। टाइमा फुंनि 6 रिंगानिफ्राय लानानै 9 रिंगासिमनि गेजेराव जागोन। अक्ट'आ 6 जुलाइनिफ्राय लानानै 11 जुलाइनि गेजेराव जागोन। थिग बेबायदिनो फरेस्ट गार्डआव गासै 34,394 पस्टनि थाखाय फोसावथाय जादोंमोन। बिनि फिजिकेल फिटनेस टेस्टआ हरिनागुरि हाई स्कुल प्लेग्राउन्ड हरिनागुरि क'क्राझार बेयावनो जागोन। समाया फुंनि 6 रिंगानिफ्राय लानानै 9 रिंगासिमनि गेजेराव जागोन आरो अक्ट'आ 13 जुलाइनिफ्राय लानानै 24 जुलाइनि गेजेराव जागोन। कल लेटार आरो एडमिट कार्डखौ CSBनि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय मोननो हागोन। केन्डिडेटफोरा 21 जुननिफ्राय centralselectionboard.com निफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। जाब्रबथाय जानायखौ नोजोर होनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय नेशनेल हाइवे 27आव बेटारि रिक्सा बा इ-रिक्सा सालायनायखौ बन्द' फोसावदोंमोन हान्थामेला बिफाना। बेखौ लानानै चिरां रुनिकाटा आरो गुबुन गुबुन हालामनि महेन्द्र ट्रिय' प्लास इलेक्ट्रिक इ-रिक्सा सालायगिरिफ्रा सरकारनि आयेननि हेंथायै खुद्रिदों। सरकारा फोसावनाय बे आयेननि हेंथा गोख्रोङै खुद्रियो बिथांमोनहा आरो जाहाथे बे आयेनखौ बोखारनानै लायो बेनि थाखायबो दाबि दैखाङो। मानो होननानै बुङोबा बिथांमोनहा गारिखौ फाइनान्सआव लादोंमोन, जायनि थाखाय सुख' हरनांगौबो जानानै फैयो होननानै फोरमायथिदों आरो सरकारनिफ्राय 27 नं राजा लामायाव बेटारि रिक्सा सालायनो मोना होननानै फोसावनायजों बिथांमोनहा चिरांनिफ्राय बङाइगाव फारसे फैनो हाया आरो चिरांनिफ्राय क'क्राझारसिमबो नेशनेल हाइवेनि गेजेरजों गारिखौ सालायलांनो हाया, जायनि थाखाय गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो सरकारा फोसावनाय बे आयेनखौ जाहाथे बोखारनानै होयो बेनि थाखाय दाबि खालामो बिथांमोनहा। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों? मोजां सानसेयाव दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? दा नुजोबबाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।